खस्थ' खालामनो हायाखैनो आं माने जि एसे हाबा बायनानैसो एसे मावदों आरो दे थांनोसै दे दुखु जानो नाङा मोजां थाबानो जाबाय दे आयं दे नुकुल साल्थि दङ मोजाङै थाबानो जाबाय साल्थि माने ओरैनो लोङो आरो जोङो साल्थि होननानै दे बहुत गोजोननाय मोनदों दे दिनै न'आव थांनोसै आरो ना दे थाबाय सानबा 6 दिनसो थाबाय आरो ना आङो बे नुकुल ब्र बा साल्थि ओरैनो जों बुङो आरो ना बिथांमोननि न'आव थाबाय जोबोद मोजां नांबाय जेरै हाबायाबो मोजाङै जोबलांबाय बे हाबायावथ' खामानिफोरथ' मावनो हायासै नालाय थेवबो माने उनखालि माने एसे मावबाय आरो ना हाबा बायनानैसै आरो ना आङो दा आरामसे साहा लोंनानै थांनोसै आरो ना नै दुखु मोनसिगोन आरो माने एकदम जमा थाबाय थानाय उन्दुनायफोराबो जमा लानायफोराबो थाबाय थानायजों माने माबा मोनसे लांदां मोनसिगोन आरो सानसे साननै बिदि मोनखागोन मोनसिगोन गोसोआ बिनि उनाव फ्रि जाहैगोन मोजाङै जोबलांबाय नालाय गोसोफोरखौ बाय बोरैबा नांसिगोन खाननै खानथामखौ दुखु मोनसिगोन दा दुखु मोननाङा जे मोजां थाबानो जाबाय जेबो नङा बे माने लाल साहाबासो एकदम देहाया फ्रेस मोनखायो आरो ना दा आंनि ट्रेना फुङावनो दङ आरो ना 8:20 दङ जों लोंनानै खिन्थाखानांसिगोन टाइम गैखाला दे थांसिगोन नालाय दे बास हाबा बायनानैसो हाबा खालि माने आरामसे बिथिं बेराय बिथिं थांबाय हाबा खालिबो खस्थ' खालामबाय हाबा जोबखांनानैबो खस्थ' खामानि मावबाय बिराद मोजां जादों स' जोंनियाबो ट्रेना आरो जागा थोनाय नंला दे थांसै दे थांसिगोन दिनै गारनानै साहा लोंबाय जोङो दासो ओमफ्राय साहा लोंना जों दासो थांसिगोन आरो नै दे जाबाय दे थांनोसै दे बाय बाय मोजां थाबानो जाबाय दे आयं दे मोजां मोनदों दे दुखु जानो नाङा मोजां थाबानो जाबाय दे आयं दे नुकुल साल्थि दङ मोजाङै थाबानो जाबाय साल्थि माने ओरैनो लोङो आरो जोङो साल्थि होननानै दे फैबाय आरोना सर्टकाट लामायाव 10,000 सासेयाव दिनै हेमन्त मामाया फैगोन टमटमाव फैदों मानसिफोरा 10,000 नै टमटमाव महिलाफोरा नाय लोगोफोर 10,000 नाय फैबाय 10,000 जोंखौबो होनाय मोनबा थांगौमोनलै टमटम पिलपिलि गारिजों बेयावहाय ना दादरसे थानानै 10,000 नि थाखाय लामाया ब्लक जाजोबसिगोन दा बैथिं फैबा एसे लामाया ब्लक जागोन होननानै जों बिथिं फैबाय दाथ' इमान जाया बारु फुङाव नै दखानफोराबो फैलायबाय आरो ना याव नै एसे ससे थांबानो आरो ना ससे थांबानो आरो नै बे जाबाय तामुलपुरनि खेलानि आरोना बे स्टेडियाम नै माबा फैगोन दा फैदोनो फैनायफोराना मिलायनो फै गारिफोराव आरो टमटम नाय नाय बेयाव गैया बारु दङ नै पुलिसफोरा नै डिउटि पुरा थाव सोनोसै दायो आदार सोआबा जाया गारियाव नै फैलायबा आदार सोलायनोसैलाय आदार बिखायनो आदार सोनानै फै बुङो तिनिआलि आरो न' मोनफैबाय आरो ना तिनिआलि सक मोनफैबाय लोगोफोर नै रङिया स्टेसन
बै तिनिआलियाव थांनांगौ आरो ना नोंसोरथिं थांबा मानिया तिनि आलिनिफ्राय एसे फैनानै नैबे स्टेसनखौ मोनफैयो आरो ना ओमफ्राय जुदि लाइन गारियाव थांबा मानिया नोंसोरथिं बै तिनिआलियाव गाखोनो हानांगौ न' तिनि आलियाव गाखोनांगौ जुदि लाइन गारियाव थांबाथाय तिनि आलिनिफ्रायसो आख' स्टेसन मोनफैबाय जोङो रङिया ट्रेन स्टेसन फैनानै मोजां नांदो दे बहुत खस्थ' जाबाय आरोना थ' होमबा ना पुरा स्टेसनावनो नांना दङ आरोना माने प्लेटफर्माव माने बे ट्रेना थांगोन मुंख्लं सेलेक बेयाव माने खारो आरो 8:20 मुंख्लं सेलेक फुंनि नै बेनो आरोना थाङाबो थांसिगोन आरोना सालथियाबो थांसिगोन आंजों लोगोआव थानो हाला बे दा ट्रेना खारसिगोन आरोना ट्रेनसिम माने गाखोनायसिम माने दिन्थु आरो बेखौलाय माखाय फालाबो दर्शन नङा होमबा गाबोन नोंसोर न' मोनसे कर्म जागोन आंबो लोगो हिसाबै खामानि मावनो थांनांगोन दिनै नोंबो आंनि न'आव फैदो जोबोद मोजां नांदों आरोना खिन्थु गुदका मास्टारा दाबो सिखाराखै गुदका मास्टारा सिखाराखैनो आरोना बेखौ दिन्नानै फैबाय आरो बिनिया दङ 9:30 दङ आरोना ट्रेना आंनिया दङ 8:20 दा बेखौ बे 8:20 फैगोन 8:00 फैगोन बियो दा बेखौ नेबाथ' आंहा ट्रेना खारसिगोन बेनिखायनो फैबाय आरो दे सालथि लोगो मोनलायगोन आरामसे बरा थां फैबाय आरोना जे जानकि सालथिया नै थाबायना थांगासिनो आरोना नै दे थाथ' दे बाय बाय चन्डिगड़ाव नेबाय आरोना जे क्रसिं आरोना नै बिलाय ट्रेन फैबाय नै फैबाय आरोना दायो आं टम पिलपिलि ना मा बुङो बे गारियाव गाखोबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय आरो सासे जुदि फैयोब्ला बे गारिया थांगोन आरोना अरांसिम जोंनि गामि जोंनि सक लागि आरोना बेयाव लागि लाइन थांनायमोन